इसको हाँ 300 ये हाफ ग्रिल कौन काटा था हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दा आं नोंथांमोनहाय ओरैबायदि दिन्थिनो थांगासिनो दङ बैसोरो आंखौहाय हिन्दी रोङा होननानै बुङो एसे बाहेरायाव थांनानै रायलायलाबायहैनो आंनि खोथाखौ बुजिना बुजिया ट्राइ खालामहैना थुदो बिदिब्ला थांनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरो नोंथाङा दासिमबो बेंज्लाय नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिनो ब्लगजों लोगोसे धामाका भिडिअ नुबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थुदो बिदिब्ला ओंखारलांनोसै Let's go. Bayangkan, nोंथांमोनजों डाइरेक्ट लोगो हमहैबाय। ओइ सिरिया बल खालामो। ये शर्मा है ना भैया? इसको बोलते हैं शर्मा रोल। देख लो, इसको छोटा-छोटा कटिंग किया जाता है। प्लेट कैसा देता है? 70 का दो 70 का दो रोल मिलेगा। देख के ले लो भाई। ये माइनस सॉस चल रहा है इसको गैस में ऐसा जलाया जाता है शोरमा हमारे वहाँ पे तो देखता नहीं है और ये कबाब कैसा बनाता है फिर भी शोरमा हम लोग को मिल जाएगा बना के और कितना सुंदर दिखता है ना अल्फाम चिकन अल्फाम बड़ा जगह अल्फाम बड़ा देखो कौन सा चिकन है भाई ये ग्रिल चिकन है भैया ग्रिल चिकन हाँ ये हाफ ग्रिल कौन काटा था कैसा फ्राई किया जाता है आप लोग देख सकते हैं हाफ अल्फाम अंडा कबाब टिक्का चिकन टिक्का और ये तंदूरी चिकन ये हरियाली और ये अच्छा अल्फाम चिकन देखो दोस्तों ये अल्फाम चिकन ये बोल रहे हैं ऐसा फ्राई किया जाता है देखो ऊपर रेस्टोरेंट है स्टैंडार्ड रेस्टोरेंट है एसी रेस्टोरेंट नोंथांमोना भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ लाइक हो लोगोफोरनो हाजासे शेयार खालामगाबायनानै दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय जय बर' हारिनि बिदिनो भिडिअ नुलांबाय थागोन आंनि बे चेनेलाव